खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैनाय बायदियै। मेघालयनि चिफ मिनिस्टारनि दैदेननायाव नेशनेल पिपल पार्टी हानजाया 36 नं धनाय एसटि समस्तिनिफ्राय मदन कुमार बसुमतारी बिथाङा 2021 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि बिजाथि महरै फोसावबाय आरो बेयाव बिथांखौ गासै हारि माहारिनि रायजो-राजाफ्रा मदद खालामगोन होननानै मिथिनो मोननाय जादों एबा खौरांआव मोनथिनो मोननाय जादों। बिथांखौ देरहाहोनो थाखाय रायजो-राजाफ्रा गोबां भट होनानै एबा रायजो-राजाफोरनि अनसायनाय मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। मैया फुंनि 3 रिंगासोआव अरुणाचलनि दुगुथिया ताम्फलनि 5 किल'मिटारसो गोजौ हरखाब कार सौदावना लाना धेमाजि जिल्लानि मायदांस्रि गामिनि पुर्ण स्वरगयारि बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो आरो बिथांनि लोगोसे 2 सुबुंनि जिउ खहा जायो होननानै खौरांआव मोननाय जादों। 28 नं तामुलपुर बिधान सभा समस्ति इउपिपिएल दोलोआ बिसायख'थि सामलाय आफादखौ मैया मोनसे मेलनि गेजेरजों गाजा-गोमजायै बेखेवनानै होयो। रायजो-राजाफ्रा लोब-लोब बाहागो लानायनि गेजेरजों एनएलएफबि गोदान हाथियार दैग्रा दानाय जाय बिथांमोना हाग्रामानि आखायाव दं होनदों। बिसोर बुंग्राफोरासो हाग्रामानि आखायाव दं। बे बाथ्राखौ बुंदों चन्द्र ब्रह्म। बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो। 70 नं मासमानि बिजाथि रतेन्द्र दैमारि बिथांखौ देरहाहोनो गामिनि रायजो-राजाफ्रा गोख्रों खामानि मावगोन होननानै मैया 1 नं बेहेरगावनि रायजो-राजाफ्रा फोरमायो आरो देरहानायनि थाखाय गोबां खामानि मावगोन होननानै रायजो-राजाफ्रा बिथांनो फोरमायथि होयो एबा गनायथि होयो। 64 नं पानेरि समस्तियाव 8,000 भट लानानै आं देरहासार जागोन बे बाथ्राखौ बुंदों आसाम बिधान सभानि बिजाथि कर्णकान्त स्वरगयारि बिथाङा बे बाथ्राखौ बुंनानै होदों आरो बिथाङा 8,000 भट लानानै देरहागोन होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो फोरमायथिदों आरो बिथाङा रायजो-राजानि अनसायनायाव देरहालांनो मोजाङै मोजां मुसलपुर जिल्लानि बिपिएफ राजखान्थि हान्जानि आफादगिरि आरो बारग' सनापुरि समस्तिनि एमएलए धनेस्वर बसुमतारी बिपिएफ हान्जानिफ्राय ओंखारबाय एबा रिजेक्ट होबाय। बिथाङा बिपिएफ हान्जायाव गोबां खामानि मावलांनानै बिथाङा दा जिरायनो लुबैनानै बिथाङा बिपिएफ हान्जानिफ्राय बिदाय होबाय एबा बिपिएफ पार्टियाव खामानि मावनायखौ दोनथ'बाय। आसाम बिधान सभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो-लोगोनो गासैबो राजखान्थि दोलोआ गाव-गावनि हानजाखौ गोख्रों खालामनो नाजादों। गणतन्त्र हादोराव बयहाबो बिसायख'थि गेलेनायनि मोनथाय दं। मख'जाथाव दि मैया सोरबा सिनायमोनै दुथाङा चिरां जिल्लानि सान्थिपुराव पि पि नि मावख'खौ बुफाय-बुसि खालामनानै गालाङो होननानै माखासे खौरांगिरिफोरनि याव बुंनानै होदों एबा खौरांगिरिफोरखौ लेंहरनानै खिन्थानानै होदों।